लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनो बरायनाय जासिनाय थाबाय स' नोंथां मोनसेयाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय बोथोराबो जि गरमखा होमबाबो बेरायनो थांनो ओंखारदों आरोना जोङो बेरायनो थांनो नागिरदों गरमनि न'आव थाबाय थाबा बरिं नाङो दसे बेरायना फैनो नागिरदों आरो स' नोंथांमोनाबो नायबाय थाबानो जाबाय जोंजोंहाय बहा थाङो ओमफ्राय जों लोगोफोर दङ आरो र' खोन्थागासिनो आं लोगोफोरखौहाय सोर सोर थाङो नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो राइन' इक' रिजर्टआवहाय थांगासिनो दं माने मोनफैबायखौनो होनजायो नै हाबबाय आरो केम्पासावहाय मोनफैबाय गार्डेनफोर बनायगासिनो हनै जाजोबथ'वाखै जाबाथाय गाजा नुखासिगोन खिन्थु नै बिबारफोरा बारहांबाय दानिया सोर फैदों नायदो नै सोर नायनो होनबाय थादोंमोन नोंबोखौ ओमफ्राय बिथिंजाय दङ जोंहा सनिया गान्धी स' दायो दसे बेरायफादो नोंथांमोनाबो जोंजों नायफादो जोंबो दिनैसो फैदों दसे बेरायनोसै आरो गिदिंनोसै जोंजों गिदिंलांफाबाय थादो नोंथांमोनाबो माबा मोनसे जाग्रोना लानोसै बिनि उनाव बेरायबाय थानोसै आरो नङाबा गिदिंनो हानाय नङाना दुरबल जागोनलै ओंखायनो बासि जोलि बिसोरो फट' लानोसो पस्ट होग्रोबावदों खेबना बिसोरखौ फर्कनि चाव अर्डार खालामबाय मोनफैथ'वाखै आरो जोंहा जोंहा दायो नै चावआबो मोनफैबाय कफि मोनफैबाय जाग्रोना लानोसै बेखौनो ओमफ्राय गिदिंबाय थानोसै दायो खाव लासै कुरिबाय नालागे बेकग्राउन्डखौ देखायनो आं नोंसोरनो हर थाफैनो गोसोबा थाफैदोसो हरबो थानो हायोनो सोर थानो गोसो ओइथिं साहा बागानाव साथा लगायनायखौ मोजां नुदों गाजा नांदों ओमफ्राय नै सिंथिंजाय बेबायदि आरो बेयावनो जाखांबाय सोर फैफेरखो कमेन्ट खालामना खोन्थाहर दे ओमफ्राय फैफेराखैबाबो खोन्थाहर फैयाखैबा फैनानै नायफैदो माने मोजां नांदों आरो बेरायनानै आरो मोजां मोनखायो नालाय जायगाफोरखौबो मोजां नांदों हाजो नालाय बारफोरबो नांदों आरो इसा बिदि गरम बिदि नङा बार नांबाय थायो आरो Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Birds chirping. Hey, tahu. Sanu ke sapra joldi. Tahu ore. Life is happy but it's so insane. We must merely make a start. मेंजोब्बाय थाबाय गरम मोनबाय दसे थाथ'नांदों Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah. मोजां जाथ'वाखै दां इयो बनायबायसो थादों माथो हनै थाबाय आहा दाबो लानो मोनाखै फट' लानो जानिफोर आहा मोनसेबो गैया फट'आनो जि मोजां बार नांखादों बारखौ We will always take a stand for the people, for the land. Let's go back to when we were young, for the animals.
Savannah, I'm coming home, Savannah. We'll never be alone, Savannah. The beauty of the world, Savannah. Let's all take a walk, Savannah. I'm coming home, Savannah. We'll never be alone, Savannah. The beauty of the world, Savannah. Let's all take a walk. Nơi रायजोफोर सासेखौ नायनो होनबाय थानाया नै नोम्बुआ एसे फैना थांफिननोसै बिनिफ्राय गिदिंलांफिननोसै ओमफ्राय ट्रि हाउसथिं एसे गिदिंहैनोसैलाय आरो बिथिंबो खाथि खानालाय ओरैनो फैनाय इयावबो हाबलांनोसै होननानै ओंखारबाय आरो थाबनो दंफांनि न'आव मोनफैबाय एबाराव इसोरबो फैखायाखैमोननो खनसेबो बेखायनो एसे गिदिंलांसैलाय आरो इयावबो आंथ' फैनाया खनसे आरो Laka styling nanti nang pedangnya sasia आरो नै मोनसे जायगायाव हाबफैलायबाय फामि रिभार पार्कआवहाय माने दहाय फैनायावहाय हाबलांनोसै होननानै जों थांनायाव हाबलाङासै आरो लामा जिङावनो जालांखायो नालाय जोंथिंबो थांनायाव ओमफ्राय दायो हाबफैबाय नै साहाफोर लोंना थांसै आरो ओमफ्राय फैनायनिफ्राय फट' मोननैसो लाना थांसै होनदो फट' लायाबाथ' बहाथो जानो आरो ने बेरायनानै ओंखायनो नै